गोजोन फुंबिलि नोंथांमोननि थाखाय माखासेफोरनि थाखाय एसे दुखुनांथाव बाथ्रा जाय बिथांमोना DLED गैयालासेनो एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा मोनसे गोदान नटिस फैदों SSC निफ्राय सोरबा शिक्षा अभियाननिफ्राय बेखौ दि आसाम ट्रिब्युनाव होनाय जादों दिनैनि निउस पेपार बेयो स' डेटआ 17/09/2019 होनानै दं दिनैनि निउस पेपाराव बेखौ नुनो मोनगोन स' बेयो बेसेबां सैथो ना सैथो नङा बेखौ जों मा खालामगोन निउस पेपाराव थांनानै नायहैगोन फारि स' नैबेयो दिनै वेडनेसडे सेप्टेम्बर 18, 2018 दा आसाम ट्रिब्युनाव पेज नाम्बार बेसेबाङाव 14 आव होनाय दङ नोंथांमोना पेज नाम्बार 14 आव थांनानै नायहैबानो जाबाय नैबेहाय मा होननाय दङ पाब्लिक नटिस होनाय दङ टेट फर लोअर प्राइमारि एन्ड आपार प्राइमारि फर द स्टेट अफ आसाम बे मा होनना लिरदों The period of submission online application of TET Assam 2019 lower and upper primary physically challenged candidates have been extended online 19 September to 2019 27 September मा होनदों जायफोर फिजिकल चेलेन्ज दं लेंग्रा खाना माबा दं बिसोरनि खानाथ' नङा फिजिकल चेलेन्ज एसे रायलायनो हायैफोर दं बिसोरनि थाखाय 19 सेप्टेम्बरनिफ्राय 20 सेप्टेम्बरसिम अनलाइना जाबावगोन बिसोरनि थाखाय सोलिबाय थागोन बेनि उनाव 2 नम्बराव मोस्ट इम्पर्टेन्ट बाथ्राया जाबाय फर प्रिलिमिनारि सिकिउरिटि बिफोर इश्यू द एडमिट कार्ड कैंडिडेट हु हैड सबमिटेड ऑन द एप्लीकेशन ऑन pursuing professional course B.Ed DLED will have to mandatory upload the details from 19 September to 27 September they have to update their application from their application number password with the above mentioned period मा होनदों जाय बिथांमोना DLED लादों बिथांमोना मा आपल'ड खालामनांगोन डेट अफ एडमिशन DLED एबा B.Ed नि एडमिशन कर्स लानायखौ मा खालामनांगोन आपल'ड खालामनांगोन लोगोसे स्कुलनि नामखौबो लिरनांगोन बेनि उनाव रेगुलाराव लादोंना ODL आव लादों बेखौबो लिरनांगोन अनलाइना 19 सेप्टेम्बरनिफ्राय जागोन ओमफ्राय आरो लोगोसे सेल्फ एटेस्टेड जाय स्कुलाव DLED एबा B.Ed नि एडमिशन लागासिनो दं बे स्कुलाव एडमिशन रिसिप्टखौ सेल्फ एटेस्टेड खालामनानै मा खालामनांगौ बेहाय आपल'डबो खालामनांगौनो बेहाय मा होनदों pursuing notification course means all those candidates who have submitted application even though they not secured the B.Ed and DLED qualification जाय बिथांमोना B.Ed आरो DLED गैया बिसोरथ' जाखानाय नङा होमबा स' नोंथांमोना एसे माबा मोनसे खालामनो हायो आरो बेखौ मालायफोरनिखौ लानानै आपल'ड होनो हायो नाथाय लास्टआव एसे गाज्रि जायो हमजाबाथाय नङा होमबा डेट अफ एग्जामिनेशनखौ फावसायबाय 10 सेप्टेम्बरसिम 10 नभेम्बरसिम स' नोंथांमोना एसे गावखौनो मा खालाम सिगाङावनो लिरनाय दंखायोमोन आं होनदोंमोन DLED आरो B.Ed गैयाबा जानो हानाय नङा होननानै स' माखासे मानसिफोरा बुजिया नङा होमबा स' बेनिखायनो जाय खालामबाय बिथांमोना दा बे एग्जामखौ होनो हागोन जेबो नङा ओरैनो फेक माबा होनांसिगोन आरो मा होनो एप्लिकेशन नम्बरफोरखौ फेक होनांसिगोन बबे स्कुलाव लादोंमोन बेफोरखौ फेक होनांसिगोन नङा होमबा नाथाय नैबे इमेज सेल्फ एटेस्टेड रिसिप्ट एडमिशननिया बेखौ बोरै होनो हानो बेसो जानानै फैदों मेन बाथ्राया स' नोंथांमोना बारा दुखु जाना बेबायदि एग्जाम मेरला फैयो आसाम टेटल' नङा मेरला दं रेलवेनि दं बेंकिं दं बेफोराव ट्राइ खालाम स' आंबो एसे दुखु मोनदों बेखौ खोनानानै दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनोसै